खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। गुवाहाटीनि भारा न'आव साफायो 500 रांनि नकल बिलाइ, सानै एरेस्ट। बरपेटानि एमपि आब्दुल खालेकआ कंग्रेस नागारबाय। गुवाहाटीआव सासे आइजोआ फासि नांनानै जिउ फोजोबनानै लादों। फैगौ 2024 मायथाइनि लकसभा बिसायख'थिनि सोमोन्दै धेमाजि जिल्लानि गासै माहारियारि आफादफोरा धेमाजि जिल्लानि बोखावै लखिमपुर जिल्ला बारग' बिएलटि अनसाय आफादनि गाहाय मावख'आव गुवारै सावरायलायदों। आबोद आसाम एक्सप्रेसआव 734 ग्राम गान्जा जब्द खालामनो हादों। सालबारियाव इउपिपिएल दोलोनि मोनसे गिदिर जयनिं रायजोआरि मेल। रन्जन दैमारिखौ जों जेलाव थाबाय थानायखौ लुबैया, बुंदों एक्स एनडिएफबिनि लोगो आफादगिरि बिजित सोरगियारि। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। सांग्रां जा, नोंथांनि आखायाव थानाय 500 रांनि बिलाइया नकलबो जानो हागौ। मानोना आरबिआइआ नङा, गुवाहाटीनि भारा न'आव साफायगासिनो 500 रांनि बिलाइ। गुवाहाटी नोगोरमानिफ्राय नकल रां फालांगिनि मोनसे रेकेटआ सोलिगासिनो आरो गंसे भारा न'आव साफायगासिनो 500 रांनि नकल बिलाइ। दिनैनि मोनसे स्रोद अपारेशनाव बे जाथाया सोराङाव फैदों। मिथिनो हानाय बायदिब्ला आसाम पुलिसनि स्पेशल टास्क फोर्स सुंदियै एसटिएफआ दिनै गुवाहाटी नोगोरमायाव गोख्रों अपारेशन खालामनानै 500 रांनि माखासे नकल बिलाइखौ जब्द खालामदों। बे अपारेशनाव एसटिएफआ जाबखो नकल रां साफायग्रा गोदान आदबनि मेसिनखौबो जब्द खालामदों आरो एसटिएफआ बे रेकेटनि सानै सुबुंखौबो एरेस्ट खालामनो हादों। बबेखानि रोजा नकल रांजों लोगोसे हमजानाय सानै सुबुंखौ लखिमपुर बिहपुरियानि साइफुद्दिन सुजा 32 बोसोर आरो बङाइगावनि देबराज कार्माकार 30 बोसोर होनानै सिनायथिनो हादों। रिपर्ट बायदिब्ला गुवाहाटी नोगोरमानि पुब चरनियानि गंसे न'आव भारा लानानै थायोमोन आरो बिसोर सानमारि पुलिस थाना ओनसोलनिफ्रायनो बे आयेन बेरेखा गोसोम फालांगिखौ सालायबोदोंमोन। कपिल पाठकनि दैदेननायाव एसटिएफआ बे जाफुंसार अपारेशनखौ खालामदोंमोन। बेनि बागै पुलिस सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला गुवाहाटीआव नकल रांजों लोगोसे हमजानाय सानै सुबुङा लखिमपुर बङालमारानि गेंजों लोगोसे लिंक दङ। कंग्रेसनि थाखाय आरोबाव गेदेर खहा, जोबनायाव कंग्रेस नागारबाय बरपेटा लकसभानि एमपि आब्दुल खालेकआ। लकसभा बिसायख'थिनि खालार फोसावनायनि सिगांनो कंग्रेस दोलोखौ नागारबाय बरपेटानि सिटिं एमपि आब्दुल खालेकआ। कंग्रेस दोलोनि प्राइमारि मेम्बारशिप मासिखौबो नागारबाय आब्दुल खालेकआ। अल इन्डिया कंग्रेस कमिटिनो लाइजाम लिरहरनानै आब्दुल खालेकआ दिनै कंग्रेस दोलोखौ नागारदों। कंग्रेसनि नेशनेल प्रेसिडेन्ट मल्लिका अर्जुन खारगेनो कंग्रेस दोलो नागारनाय लाइजाम हरदों आब्दुल खालेकआ। रिपर्ट बायदिब्ला आब्दुल खालेकआ एआईसीसीनि गाहाय नेहाथारि आरो आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि इनचार्ज जितेन्द्र सिंह आरो आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि भुपेन बरानि थाखायनो दोलो नागारनो गोनां जादों होननानै गावनि दोलो नागारनाय लाइजामाव रोखायै लिरहरदों। मख'नो गोनांदि बरपेटानि सिटिं एमपि आब्दुल खालेकआ 2024 मायथाइनि लकसभा बिसायख'थियाव बादायनो थाखाय कंग्रेस दोलोनिफ्राय टिकेट मोनफिनाखै। दोलोनिफ्राय टिकेट मोनफिनिनि थाखायनो आब्दुल खालेकआ बिसायख'थिनि सिगां कंग्रेसखौ नागारदों। बेखौबो मख'नो नांगोन दि आब्दुल खालेकनि दोलो नागारनायाव कंग्रेसनि थाखाय गेदेरथार खहा जागोना रोखा। गुवाहाटीनि क्रिस्टिनाय बस्ति ओनसोलाव सासे आइजोआ सोमोनांथावै भारा न'आव गावखौनो फासि नांनानै बुथारनानै लादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला आइजोआ गावनि लोगोरि बिसुदेब ख'जों लिभ इन रिलेशनशिपआव जयैनो क्रिस्टिनाय बस्तियाव थायोमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। मिथिनो हानाय बायदिब्ला बिसुदेब ख'जआ सिगांनिफ्रायनो हाबा जाखानायसोमोन आरो बिहा मरिगावआव सासे फिसाज्लाबो दंखायोमोन। ट्रिस्नाया रिलेशनशिपआव थानायनि थाखाय गोबां बार जुलि लानो बिथोन होदोंमोनब्लाबो बिसुआ जुलि लानो राजि जायाखैमोन होननानै मिथिनो मोनदों। बेनि अनगायैबो ट्रिस्नाया बिसुखौ हाबा जाखानाय होननानै मिथिनो मोननाय जायाखैमोन, नाथाय उनाव बे खौरांखौ मोननानै सानैनि गेजेराव दावराव दावसि जानायनि थाखायनो बेबायदि दुखुनांथाव जाथाय जानाया सोराङाव फैदों।
बे जाथायनि उनाव बिसुनि बेरेखायै पुलिसा एजार होनाय जाबाय आरो बांसिनै मिथिनो थाखाय पुलिसनि आवथायाव लानाय जाबाय होननानै मिथिहोदों। फैगौ 2024 मायथाइनि लकसभा बिसायख'थिनि सोमोन्दै धेमाजि जिल्लानि गासै माहारियारि आफादफोरा धेमाजि जिल्लानि बोखावै लखिमपुर जिल्ला बारग' BLT अनसाय आफादनि गाहाय मावख'आव गुवारै सावरायलायदों। धेमाजि जिल्ला गासै माहारियारि आफादफोरा फैगौ लकसभा बिसायख'थिनि सोमोन्दै गुवारै सावरायलायो। लखिमपुर बियाबनि भारतीय जनता पार्टी लकसभानि बिजाथि प्रधान बरुआ बिथांजों हाबाफारियाव बाहागो लानानै फोरमायदों दि BTRनि सुबुंफोरा BTR बायजोआव साख्रि मावनो मोनोब्ला जों BTR बायजोनि सुबुंफोराबो BTRआव साख्रि मावनो खाबु होनांगौ होननानै रायजो राजाफोरनि सिगाङाव फोरमायथियो। मैयानि बे हाबाफारियाव धेमाजि जिल्लानि गासै माहारियारि आफाद UBPO एबसु बोखावै लखिमपुर जिल्ला बारग' BLT अनसाय आफाद दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद बारग' NDFB इउनाइटेड फराम SNDFB धोरोमारि आफाद आरो गंफ्रोमबो गामि आफादनि आफादगिरि नेहाथारि मेलेमजिबि आरो रोंग'साफोरखौ लानानै जथायै गोनांथार सावरायमेलखौ लानाय जायो। बे हाबाफारियावनो बाहागो लाबावो लखिमपुर बियाबनि भारतीय जनता पार्टी लकसभानि बिजाथि प्रधान बरुआ BKWSनि CEM मिहिनेश्वर बसुमतारी खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि बड'सा ब्रह्म आरो धेमाजि जिल्लानि गोबां माहारियारि आफादफोरजों लोगोसेनो गोबां रायजो राजाफ्रा बाहागो लानानै हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामो। सोरखारि रेलवे पुलिसा अपारेशन खालामनाय समाव बृहस्पतिबार मोनानि 9:30 रिंगासो समाव गुवाहाटी रेलवे स्टेशनाव आबुद आसाम एक्सप्रेस 15909 गारि नम्बराव स्रोदै खौरां मोननायनि उनावनो सिग्रोमनायनि गेजेरजों 734 ग्राम गान्जाखौ जब्द खालामनो हादों। बेजों लोब्बा थानाय आयेन बेरेखायै फालांगि खालामनायनि सन्देहआव 3 दायनिगिरिखौबो हमनो हादों। हमजानाय 3 दायनिगिरिखौ बिहार रायजोनि सानजा चम्पारण जिल्लानि उमेश माहातो 19 बोसोर, रिपु सुधन कुमार 24 बोसोर आरो गुरिया कुमारी 18 बोसोर होननानै सिनायथि होदों। लोगोसेनो बिसोरनि बेरेखायै आयेननि गेजेरजों नायबिजिरनो लाबाय होननानै मिथिहोदों। सालबारि महकुमानि सिङाव थानाय खुस्राबारि बड' गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंफुंनाय UPPLनि मोनसे गिदिर जयनिं मेलनि गेदेर रायजोआरि मेलाव गाहाय आलासि महरै MP रोनगोरा नार्जारिया गावनि बिबुंथियाव बुंदों दि भारतबर्षआव फिन आरोबाव नरेन्द्र मदिनि दैदेननायाव सरकार दाजागोन। लकसभा बिसायख'थियाव आसामावबो NDAनि बिजाथिनि गुवार देरहानाया रोखा। बेबायदिनो BTR ओनसोलनि क'क्राझाराव मित्रजोटनि UPPL बिजाथि जयन्त बसुमतारी आरो दरं अदालगुरियाव मित्रजोटनि BJP बिजाथि दिलीप सयकिया गोबां भट मोननानै देरहासारगोन। UPPLनि सालबारि जिल्ला आफादनि गाहाय नेहाथारि सुरेश सरकारा दैदेननाय रायजोआरि मेलाव BTRनि मावफुं सोद्रोमा फारियै रन्जित बसुमतारी, धनन्जय बसुमतारी, राकेश ब्रह्म, UPPLनि माइनरिटि सेलनि गाहाय नेहाथारि नजरुल इस्लामाबो BPF दोलोखौ गोबां रोखोमै गोख्रों सोंखारिनानै बिबुंथि लाखिनायजों लोगोसेनो सालबारि बियाबनि TCLCCनि मासिगिरि बिन'द मुसाहारि, UPPLनि मिरु आफादनि नेताफोर फारियै आब्दुल कादेर, हेलेना स्वर्गियारि, सदागर बादशा, अशोक बर', प्रदीप सरकार, जुनु रानी बड'सा, सालबारि जिल्ला आफादनि आफादगिरि बिखन गयारी, लाइमोन UPPLनि सालबारि जिल्ला आफादनि आफादगिरि सैत्यजित बर' लोगोसे गोबां नेता कर्मीफोरा आलासि महरै बाहागो लादोंमोन। मख'नो गोनांदि रायजोआरि मेलाव BTCनि सालबारि जिल्ला BPF दोलोनि सायख'जानाय MCLA आरो लाइमोन BPFनि मिरु आफादनि आफादगिरि जय मुसाहारिया हाबाफारि बायदियै UPPL दोलोआव जयनिं जायो। बेनि अनगायैबो MCLA जय मुसाहारिनि दैदेननायाव सालबारि जिल्ला लाइमोन BPFनि आफादगिरि दिलीप स्वर्गियारिजों लोगोसेनो सालबारि बियाबनि गासै 2884 सा BPFनि नेता कर्मीफोरा हाबाफारि बायदियै UPPL दोलोआव जयनिं जादों। रन्जन दैमारिखौ उदां अख्राङाव फैफिननांगौनि थाखाय बाक्सा जिल्लानि इउनाइटेड फराम अफ एक्स-NDFBनि केडारफोरा सालबारि महकुमानि बेन्दोङाव थानाय रांबा बर' बाजाराव गोजोननि थाखाय 100निबो बांसिन केन्डेल लाइट सावनानै इसोरनियाव आर'ज खालामदों। दिनै एबा 15 मार्चआव सुप्रिम कर्टआव राय होगोन।
बे राय होनायाव हाबाफारियावनो रन्जन दैमारिजों लोगोसे माखासे केडारफोरनि रिजाल्टआ मोजां जानांगौनि आरो गोजोनखौ मोननो हास्थायनानै मैया मोनाबिलियाव राबां बर' बाजाराव बिथांमोननि मुङै बाक्सा जिल्ला खौसेथि आफाद सालबारि महकुमानि मोनफ्रोमबो पिएसनि दैदेनगिरि केडारफोरा बिथांमोननि मोजां फिथाइखौ हास्थायनानै बृहस्पतिबारनि 6:30 रिंगासो समाव केन्डेल लाइटखौ लागायदों। बे हाबाफारियाव गासै रायजो राजाफोरखौबो खावलायदों दि गासै दुलाराय बर' माहारियारि रायजो राजाफोरा गोसोखांनांगौ। बिथांमोना हारिनि सम्पद गावनि बेसेन गोसा थैखौ दान होनानै जातिनि हारिनि थाखाय गावखौनो बावसोमबोदोंमोन। दिनैहाय बिटिआर सुक्ति खालामबाय, बिनिखायनो बयबो बिथांमोनाबो जों बायदि उदां अख्राङाव फैनानै रायजो राजाफोरजों गावनि बिसि फिसाफोरजों मोजाङै आलो गोजोनै संसार जाफैनो हायो। बेनिखायनो बयबो दिनै एबा 15 मार्च शुक्रबारखालि मोनाबिलि समाव नखर नखर आलारि बाथि फोजोंनांगौ होननानै फोरमायदों बाक्सा जिल्लानि इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफनि लोगो आफादगिरि बिजित सरगियारिया। बे हाबाफारियाव रन्जन दैमारि, लं लिभ वी वान जास्टिस, जै बर' हारिनि जै बायदि बायदि स्लगानजों ओनसोलखौ गोमसार होयो। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।